लोगोफोर जोंहा देग्लाय माइखौ मेसिनजों हादोंमोन आरो बेनि माइ जिगाबखौनो दा जोङो रोगागोन आरो बे माइ जिगाबखौ जों गय बारियाव सोगोन बेखौ नोंथांमोन फारि फारि देखायलांबाय थानोसै। बैलाय बबायनो मा लाङो जों दुब्लिनिफ्राय माइ जिगाबखौ नायना लादो नोंथाङा एसे सोलोंनो हागोन। थिखोबाय हुकेनजों आरामनो एरबाय ओमफ्राय जिसायाव थिखोसिगोन। नोंथांमोना सोलोंनो हागोन जुदि सोरबाफोर जुदि रोङाब्ला दुब्लिबारियाव थिखोबाय थाबाय ओरैबो थफ्ला थफ्ला खालामलांदों आरो एबा लास्ट दिनै बे जासिगोन ओमफ्राय नांला देग्लाय एसे लाजियो माने भिडिअ फैजानो गिनानै खिन्थु जोर जबरदस्ति खालामो भिडिअ खालामबाय आं। मिनिगासिनो दं बिथांमोना माने एसे भिडिअ नुगोन होननानै बयबो नुगोन रायजो राजाफ्रा नुगोन होननानै एसे जेबो नङा एबार माने बिराद मेल लांसिगोन एकदमबारे अभारलड जासिगोन आरो अभारलड लास्टनि लास्ट एकदम अभारलड सानैबो बुहुद पालनखा बोलो गोराथार बर' जोहोलावफोरना फैलाय नैबायदि थनबाय एबार खासिनलाय सानैबो थनबायलाय दख'नाखौ निगिरदोंमोन माने बुंबायबो ओरैबायदि अभारलड जाखाबाय हानबाय नै थफ्ला जाबाय एबार थिखोसिगोन मोदोमाव ओइ सासे थिखोबाय हनै नोंथांमोना नुबाय आरो एबार सासे दंबाय बिथांबो थिखोसिगोन ओइ जे एबार थांबाय थांसै आंबो हुकेनखौ लांसै ओइ बारियाव गारसोनाय जौसिन आरो गामिनि जिउआव बिराद खस्थ' जायोलै लोगोफोर नै थाबायगासिनो दं मोनहैसिगोन मोनहैहां जाबाय थफ्ला बुहुद इजि आरो एकदम मोजां टेकनिकआव लानाय एकदम थफ्ला बानायनानै न'आव थेला ट्रेक्टरफोरजोंसो रोगानाय जायो बिजों आरामसे थफ्ला बोनबाय लाबोनो हाबाय बारि सिङाव नै गारसिगोन बैलाय बारिसिम लाबोबाय गय बारियाव गैलाय लखबसिगोन गारबाय नै ओरैनो सानैबो गारखांजोब्बाय जाबाय लोगोफोर बारि सिङाव गय बारि सिङाव माइ जिगाब सोनाया जाबाय नै गयालाय नोंथांमोन देखायबाय आं